मानसि गेदेरफोरनि आफाखि गोलैदों माने लोखि फैदों होननानै सानना लाखादों। नोंसोर बायदिया समाजाव गाज्रि आबहावा लाबोदों आरो सोमजिहोदों। नोंसोर गावसोरथ' सेस जाखाबायानो गुबुनखौबो धंस' खालामजोब्बाय नोंसोरो। मास्टार थिखादार ओइ माहाजोनफ्रा बे लाइनाव खिन्थु दुरनाम दं बर' बिजोङाव सोलायनांगोन। मानसि गेदेरफोरनि आफाखि गोलैदों माने लोखि फैदों होननानै सानना लाखादों। सासे सिख्लानि थाखाय बिदि जाबाय बियो। संसाराव सिख्लायानो गैला नामा बिहा? खालि हिनजाव सिख्लानिल' बाथ्रा लाबोलाय माबायदि लाबोग्रा? बारा चेलेन्ज दा खालामदे आंजों। बंस' गैयाबाबो रेकर्ड थेबाय गारगोन आं। नोंसोर गासिबो एखे खुगा आरो बिगुरावल' बर'। खोन्थाहरबानो जाबाय नोंसा नोंदा दाखुनो गावथारनो बुथारबोदों। मोनसे नंखाय बाथ्राखौ लानानै एसेबां सिरिया। खोनासं, जों सफैफिनजासिम नोंसोर बेवहायनो खोमा हमनानै थाबाय था। आं बिसोरखौ नागिरनानैसो गारगोन। बिसोरखौ माब्लाबाबो जुलि जाहोआ। थोद बिदि जायो नामा? मा खालामगोन नों न'आव थांनानैलाय? सिगां जेरै दं बेबायदिनो थागोन आरो। सायख'बाय गोसोआ नोंखौ गावनि असे आंदि नोंखौ सानखाबाय थैयाव मेलेमाव नोंल'सो। अब्लाबो मेंनाय गोसोआ समायना बिबार बारियाव एसे बेरायग्लांनो मोनोब्ला एसे रिफ्रेश जायो गोसोआ बोराया।